बड'फा गेजेरथियारि सोलायनायनि मावथांखि बायदियै एबसुनि नैथि खेब 13 बोसोर बैसोआरि जोबथा जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। रायजोनि गंफ्रोमबो जिल्लानि बर' फिसाफोरखौ लानानै एबसुजों खुंफुंजानाय देग्लायनि नैथि खेब 13 बोसोर बैसोआरि जोलुर बादायलायनाया दिनै जोंगा-मागा जानानै थांबाय। गोबां जिल्लाफोरनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाया खुंफुंजानानै दिनैनि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ चिरां जिल्ला आरो उदालगुरि जिल्लाया गेलेनो खाबु मोनो। बेबायदिनो मोन्नैबो हानजाया नारा-नाथा गेलेनानै चिरां जिल्लाया उदालगुरि जिल्लाखौ 3-1 गलाव फेजेनो। मख'नो गोनांदि बे गेलेनाय बादायलायनायावनो उन्दै लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय भारतारि आइजो जोलुर हानजानि केप्टेन अपुर्णा नार्जारि आरो आइएस ल'नि जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथांमोनखौ एबसुनिफ्राय जर'खायै हांख्रायहरनाय जादों। दिनैनि जोबथा गेलेनायावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, इएम रन्जित बसुमतारि, माखासे एमसिएलए, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसेयैनो गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। थांनाय बोसोराव आरो देग्लाय बोसोराव आन्डार 13 13 बोसोरनि सिंनि लाइमोनफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय मोनसे टुर्नामेन्ट जागायदों आरो देग्लाय बियो नैथि खेब दिनै चिरां जिल्लानि बे थाइखाजरायाव मोननै हानजा उदालगुरि आरो चिरांनि गेजेराव बे फाइनाल बादायलायनाया जादों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मोनसे थांखि लानानै हाबा मावबाय थादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनो माखासे नोजोर होलांदों। बे नोजोरखौनो लानानै दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायनायखौ नुनो मोनदों। आं बिथांमोननि बे मोजांथार मोनसे थांखि, ओंथि गोनां मोनसे थांखिजों जि हाबाफारि बिथांमोना लादों बेनि थाखाय आं साबायखर बावदों। जोङो नुनो मोनो जोंनि माहारियाव बिसेस भाबे गेलेनायनि जि बिथिं बेवहाय जोबोद गोसो गुदुं लाइमोनफोर दङ आरो बे लाइमोनफ्रा एसे ट्रेनिं मोनोब्ला, एसे कचिं मोनोब्ला, एसे सुबिदा मोनोब्ला बे लाइमोनफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गावनि पारफरमेन्सखौ जोबोद मोजाङै दिन्थिनो हागोन। जेरैबायदि दा दुर्गा बर', हलिचरन, अपुर्णा गोबाङानो दिनै खम समनि गेजेरावनो बिथांमोना जौगालांनो हादों आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे थांनाय 40 बोसोरसोआव जोंनि हारियाव थासारिया मोजां नङामोन। दा बिनिखायनो मोजां गेलेगिरि दङब्लाबो बिथांमोना हारिनि सोमावसारनायाव, हारिनि जांख्रिथायाव एसे गोसो होनो गोनां जादोंमोन। ओंखायनो गेलेनायाव बिथांमोना गोसो होनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 2 बोसोराव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि गेलेगिरिफ्रा जोबोद मोजाङै गोसो होनानै गेलेनो हादों आरो जोंबो बिटिआर सरकारा जिहेतु बियो माहारिनि मोनसे गिदिरथार थांखिजों जोनोम जानाय सरकार, दा बेनिखायनो जोङो गेलेमु आयदायाव जोबोद गोख्रोङै जोङो हाबा मावबाय थादों आरो बे जोंनि हाबा मावनायजों आं मिजिंथिदों जे हारियाव एसेबाबो अर्गेनाइज जागोन। सोलोंथाइ बिथिङावनो जा, गेलेमु बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा आरो गोबां हाबाफारिखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बर' माहारिनि मुंखौ जौगाहोनो थाखाय जोङो मावबाय थादों। जेरैबायदि नोंथांमोना नुनो मोनदों जोङो डुरान्ड काप टुर्नामेन्ट जोङो बेवहाय क'क्राझाराव खुंनाय जादों। मास मोनसेनि गेजेरावनो बेवहाय स्टेडियाम लुफुंनाय जादों। 13,000 सुबुं जिरायनो हानाय। सन्टस ट्रफिनि ग्रुप मेट्स बेयाव जागासिनो दङ। ISPL जादोंमोन। दा बेबायदिनो गोबां हाबाफारि जागासिनो दङ। देग्लाय बोसोरनिफ्राय 2 एकाडेमि, मोनसे हौवासानि मोनसे हिन्जावसानि जोङो गायसननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे माखासे मोजां कचार लाबोनानै जोंनि फुटबलार, जोंनि एथलेटिक्स गुबुन गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय माखासे थांखि लानाय जादों आरो बड'लेण्ड स्पर्ट्स पलिसि जों मोनसे बानायबाय थादों। जोंहा मानगोनां सुभाष बसुमतारि साइनि डाइरेक्टरमोन। बिथाङा अल इन्डियायाव गोबां मुं गोनां सासे गेलेनाय बिथिङाव मावख'गिरि हिसाबै दायथ' लाबोदों। दिनै बिथांखौनो जोङो बोसोनगिरि हिसाबै लानानै जोंहा हेमेन्द्रनाथ ब्रह्म दङ, फुटबलनि गोबाव सम आसामनि नेतृत्व होनाय, बिथांमोनखौ लानानै जोंनि मोनसे स्पर्ट्स पलिसि जोङो सोरजिनाय जादों। बे स्पर्ट्स पलिसिजोंनो जोङो इयुनाव जोंनि स्पर्ट्सखौ दावगालांनो थाखाय जों खामानि मावगोन। जोलुर बादायनायाव बाहागो लादों 13 बोसोर बैसोनि माबायदि मोनदों नोंथाङा सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि हिसाबै फंबायफोरनि जोनायखौ नुनानै? दिनै जोबोद मोजां मोनदों आं बाहाय फैनानै। गावनि मानसि आरो गावनि जायगानि मानसिफोर गेलेनायखौ नुनानै दिनै फाइनालाबो दिनै
दिनै जोंनि जायगानिफ्राय जाहैबाय बिराद खुसि आं दिनै बाहाय फैनानै बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय रायजोफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगासिनो सारमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय आंबो दिनै बेवहाय फैनानै दान्दिसे बाहागो लानो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय जों माबायदि खालामनांगौ जों दं दिनै हलिचरन जोंनिया उदालगुरिया जेनबाय थेवब्लाबो जोबोद बिराद गिदिर माने टाफ जादों गेमा जोंनि थाखाय आंबो उदालगुरिनि जों मोजाङै बिसोरखौ हेल्पबो खालामनांगौ बेवहाय मोनसे आखाइ खबनांगौ थेंक इउ फै मोसानायनि जों सारि बेबो दङ जोंनाव दा जोंनाव गोदोनिफ्रायनो मोनसे माने मा होनो प्रडाक्सन हाउस बायदि बानायो आरोखि जोंनि एरियानिफ्राय आरो जों बिदि बेखौ जों डेभेलपमेन्टनि खालामनो थाखाय जों बिराद खामानि मावबोनांगोन आरोखि फिसा फिसा खामानि लाइमोनफोरखौ माबायदि बेफोरबायदियाव गेलेनाय नुदों गुबुन गुबुन जौगानाय न'खौ माबायदि खामानि माबायदि जेनेबा जों सापज दिनै साननानै नायदो दिनै जों बे टुर्नामेन्ट जोब्बाय बे टुर्नामेन्ट जोबखांनायनि उनाव बे गथ'फ्रावहाय माइ थांगोन जों मिथिया बेफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन बिसोरखौ जाहाथे जों फुरा सिजोनाव जाहाथे इउज खालामबाय थानो हायोबा गेलेहोबाय थानो हायोबा अलरेडि जोंनाव थारमाने डेभेलपमेन्ट जालांगोन आरोखि बेफोर खेत्रखौ जों बिसोरनि थाखाय माबा मोनसे अर्गानाइज खालामना होनांगोन आरोखि जाहाथे जोंनि आं आसाम माबाखौ थाङाखै जोंनि जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे बेफोराव जाहाथे मोजाङै खामानि मावनांगोन जोंनि बिटिआरनिफ्राय बेसेबां डिस्ट्रिक्ट दं जों बे स्पर्ट्सजोंनो जों खालि बिदिल' नङा आरोखि दस्रा डेभेलपमेन्टनि थाखाय जाहाथे डेभेलपमेन्टआ अखलजों नङा आरोखि जोंनाव ग्राउन्डफोरखौबो नायनांगोन जोंना जानानै थांबाय स्टेडियामनि थाखाय एसे प्रब्लेम दं स्टेडियामफोरखौबो जों मोजाङै माबानांगोन आरोखि सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव